तामुलपुर बियाबनि बिजाथि जलेन दैमारि सारा जों गामिनि बे बैग्रिगुरि आरो ब्रह्मपारा गामि दरनैयाव दिनै मोनसे प्रग्राम लाफैदोंमोन। बे प्रग्रामाव जों दिनै गामि दरनैनि रायजो राजाफोरा जों खमबाबो 100नि बारा जागोन। जों दिनै बिथांजों जोङो जोगदान होफादों आरो मदद जों होफानानै जों जयनिं जादों। फैबाय थानाय समाव जोङो बिथांखौ जोङो मदद होनो थाखाय जोङो गामि दरनैनि रायजो राजाफोरा जोगदान होफादों। दिनै जोंनि बैग्रिगुरि आरो ब्रह्मपारा गामियाव जोंहा इउपिपिएल दोलोनि बिथां जलेन सारा फैनानै जोंनि गामियाव प्रग्राम खालामफैदों दिनै। बेनिखायनो जोंनि ब्रह्मपारा आरो गामिनि गासैबो रायजोफोरानो फैनानै जोंहा जलेन दैमारिखौ फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय गाखोहोलांनो थाखाय लैहोर लैहोर फैनानै जगदान होफैदो। बेनिखायनो जों दा आसा खालामदों गासैबो रायजोफ्रा फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय गासैबो मदद होगोन होननानै आंबो आसा थिबाय। रायजोफोराबो बुंखाबायदि जोंनि जलेन दैमारिखौ देरहासार खालामनो थाखाय थांखि लाबाय।